हेलो दोस्तों, आप लोग कैसे हो? हाय लोगोफोर, बोरै दं? खबरफोरा बाखि मोजाङै दंना इसोरनि अननायाव? थ' आंनियाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं खबरफोरा। थ' आङो जोंहा आबौ थैनायखौ नायनो हादों। थ' अब्ला भिडिअखौ नायलांबाय था। नोंथांमोना मोजां नुबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। सिंगेलखौ बयजों इन्जय खालामबाय था। guys, थांबाय दं फाइनालिस्ट मोनहैसिगोनानो बारा गोजान नङा आंनि थाखाय। स' guys, आं न'आव थांना फैनो माने जोंहा आबौ थैदों नै। आबौआ आंखौ खबर मोनाखैमोन, थारमाने आं बेलेगावसो फरायनो थांफैयो खबर मोनाखैमोन। अब्ला भिडिअखौ नायलांदो। मोनसिगोन लोगोफोर, मोनथारसिगोन। थ' दिनैसो गादों बेसेबां गोबाव साइकेल मोनथारसिगोन, मोनबायानो। मोनथारसिगोन, नेना थाथ'लायदो लोगोफोर। सिंगेल बयखौ इन्जय खालामबाय थादो, रंजाहोदो दिनैनि दिनाव लोगोफोर प्लिज। बे जाबाय जोंनि गामि लावखाथा। आयौ जिरङानो मोसौफोरखौबो बिदि होयो साला। उपाय गैया फरखौ आं दासो फैदो, दहाय फुङावनो फैदोनो सावबाय। दा आङो सावनायखौ नुहैसिगोन। अब्लाथ' माबाखौ नुनाय नंला आङो मानसिखौ। अब्ला भिडिअखौ नायलांदो, बिदिनो नायबाय था। जोंहानि बे स्कुटि बोरायनि बुलेटखौ लाबासो भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। प्लास्टिकआव लोगोसे भागिन दं फिसा, ओमफ्राय मेथाइ लाबोफाबाय। नैबे फोथार मोनसेखौ बारलांबा मोनबाय न'। खोमसि नुदोंलै, नायलांबाय थादो। मेंग्लिजोब्बायलै, सान्दुंआबो मार गोसा। उपाय नाथिं। स' सामथिं नाव गो, लेट्स गो। थ' गाइस, आं मोनफैबाय। भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। बे जाबाय जोंहानि आबौ सावनायखौ मोनफैबाय आङो। खुलुमना हरबाय, बन थरसे होना हरबाय। गोजोनै संसार जायोसै, जों मोजाङै गोजोनै थायोसै। बिदिनो बिनि जिउआबो मोजाङै सुखुयै थाथोंसै। थ' दिनैनि बे ब्लग भिडिअआ फिन लोगो मोनफिनबाय।